বিশুদেব কলয় হদা দফানি তামুং মানুষ রক তাবুক বেলাইখেনো সেংরা রুকবাখ্যা নুংমনি সোলাই কমামাসে বাংসিবো নারকনাইরংনি সোলাই সকমানাসে বাংসিবো বুনি স্रोंनासे बांसिबो बायथांनि हंगोबा याकारो पग्रुक फिया अबहाय कमरे तंमनि जराव फानो बाक्सा खा कसरां याक कसरां वासु करं जाक्रा रबो तंगो ताबो बति पासा हदा हुकुमुनो गथांनाननि बागै सामु तांगै तंगो अ मुथांना नार थानिबो खुमलुं मिउजिक कलेज बो हायनो गथां लाइबमा अंगै बाजाजा जुदा तामुं जुदा रोजामुं मुसामुं रिगमुं सैमुं आगराव फोरोंजागै दङ खुमलुं मिउजिक कलेज अ मिउजिक कलेजनो खुराकसा सारेन्दा तामगोरों ओंखा रबीन्द्र देव बर्मा ब खुमलुं मिउजिक कलेज सारेन्दा तामगोरों हनै सिनिजागो ताइ सारेन्दा तामना फोरोंगो रोंस्रोंनाय दंनो साबै मामा जरातै बसकांनि चिचुकु सालमारि बुबागरा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसाइमा सालनो रुगै बनो सारेन्दा तामगोरोंनि बागै बरम सकात रोजांनाय अ आसुक गाहाम तंथक सालो नायथक चुमुय थांनानै बागै चुम बरक याक मुरुखा तिप्रासा तके गोरों मुनै किलेक गोरों रोजाब गोरों जिमलां हनै लुकुरबाय सिनिजांनाय बिशुदेब कलय श्री बीर बिक्रम महाराज 19 तारिख टाउन हल 19 तारिख आगस्ट टाउन हल पारनायनि बागै काम गोरों ताइ बे सारेना तामानिनो सोंआनिनो एवार्ड होनाय ताइजो सदाल होनाय आं बै न हामजागै वानि बखनिया खापनिया आं बनो कायसा सिन तागरनि सुनथुरिना आं बखाबाय खाखसं खाखो ताइ आं हामजागै आनिया मैया पका बीर मंखा रवीन्द्र बिनि गामि कुवाय गायरेंपारा बगलाय खातिर फरायसालि सिरि मिउजिक कलेज अफ मिउजिक कलेजनि ब सारेना तामानि बागै गौरव बांखा आमार बागै जत सारा त्रिपुरानि सारा सिनि 19 दफानि बरना कयना मुसुंगो न हाय बर आगोबि फायदि जों पतामा प्रग्राम 19 तारिख जों टाउन अफ फायदो न जत माफानि सामान अकरा चाकरा ताइ सेरेरा ताइ आनि सात बाक्सारना थाखजान हादरबो 19 तारिख जों पतामा प्रग्राम सिनि सेलिब्रेशन बीर बिक्रम महाराज नै आसेमा सानो तयै जों 19 तारिख टाउन हल आगरतला प्रग्राम मैदा करन हाबाय थाखजान हाबाय यापर आं दिनै खाथाजों हैमातोंखा आनिया माने बगे आमफ्राय मकलुगिया बरंला तिरफ्राम पैसा आमफ्राय बागरनि बागेरिखा सिनि मकलुगिया र सियार माके फति नुलाय करै बर बानो फुनाय बागै 5 तारिख आनि तामनाय गरिया बुं बदल गरिफोर ससाइटिनि रुवाजिमा मेथाइ तिथि एडिसि हापां एडिसि चमाबाय आईसीटी डिपार्टमेन्टनि चमाबाय ताइसि सीएम बरमबना पूर्णचंद्र ब्रह्मतिया ब सनत चमाबानि बिसितै शान्ति कार्य 5 तारिख सारा त्रिपुरानि मकलुगिया मकलुगिया कायसा पाना लायका जतरै सैगोन नोंथां फरेनर तिरुपुरा रयसबारनि रयेल थिथि हाना मकाय तामनाय ब बैला सहरनि नाथाय बारसेना दमर संकट थेरापुंनि ताइ रंजित देवबर्मा ताइ बिश्नाखानाय जंपि आमथायनि ताइ रामपद जमते मकलुगिया दैया बिन गथाय बहाय मकलुगिया रामपद तो थि थांगा दारा सिरि राजा रच्छ जमते नाबो तुबुया बरमापद नायका आनि मानसमों गभर्नर राज्यपाल चाहिँ थैनाय ताइ तामनाय दिल्लीआव थाङैबो प्रधानमन्त्री समय मालाय ओयार सनथै सिनि परम्परा सारेन्दा सुमय जंकर गबाय दफा आमार तामरे तयानि कलेज स्टाफ तामरे मतलाङै दिल्लीआव बिजान थानाय बागै आं मानुजा आमहायखाना आं सानगां दङ नराबो खाबाय हामबाय जगतखौनो खुंबा खामबाय tak no zaman apa tamu आनो मरि मानोखा सिनि बन 19 तारिखआव कायसा बीर बिक्रमनि आसाम सानथै पालनि गानि बिनि अमहायनि सुंग्र गरिबनि आनो सबानिया बिन मुखा खाखसना हामजागै कायसा न तुमजोगै सिंता गरनि ya peluk kisah बन गिक बायदिखा अनसि संथाय सन्देरजों यार मेरन सुमाना बाय खामबाय